Hai logofer, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुलाव सोलोंना बरायना बावहरनाय थाबाय। नोंथांमोना इन्टारेस्टेड ब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम खालामबाय थादों। Hey guys man, जों आथिं माबा फोरानगासिनो मुगु देखो न'आव गायनाया न'खौ इसोरो बिजाब नांलायगासिनो। नै जोंहा बेटाया ना बेटा फोरानदों जोङो बेखौ बेनि उनाव इथिं माइरं जावगासिनो इथिं खामानि मावगासिनो इलायथो सबाय नैथिंना आसोल सबाय आरोना आं फट' भिडिअ खालामाखैमोन दासो खालामदों नै ओमफ्राय इदि मुगाव इदि हादों आरोना ओमफ्राय गोदावखौ जोङो बोखारगासिनो मा माखासे आमदामि दोङो Nisa, ini medical biscuit ompray Nisa. Mana manusia? Itu dah. Scooty itu tangannya baik terus tangannya sih gajah. Nah, Scooty tang. Scooty itu tang deh. Mana? Nah, Scooty itu tang deh. Tahu gaya baiknya? Baiknya tahu gaya ne? Mana? Mano, mana? Baik ni siapa dia lagi dong? Baik dia serang naik, scooty dia tangi. Baik ni helmet kesekan naik, mereka scooty ni helmet kan ni, jika lah hale. Dah fitting ala ber, fitting ala ber karya. Ada mereka ni jeng thang naik deh. Kemari kata arena berain thangnya ampai ni ang dedeng phaya silika बेसेबा दिननि उनावसो दिनै फैबाय आरोना ओमफ्राय दिनैबो फैयामोन इयो ओमफ्राय आङो बिखौ फैसा होनानैसो लाना फैबाय ब्लगाव न'आव फैया इयो ओमफ्राय आजिखालि सिंगार जाबाय नालाय ओंखायनो दामि जाबाय इयो ओमफ्राय नोंथांमोननोबो जेनेबा स्टेज प्रग्राम नांगौबाथाय लाब्रा डेन्स बिथांखौ लिंबानो जाबाय आरोना ओमफ्राय जों दायो थांगासिनो इयो गान खनो ओमफ्राय आं दामो आरोना दामै उन्दुलांलायलायो क्या बोला तूने स्टेजआवनो न'आ ओरैनो फाल्थु खालामदों ओमफ्राय दायो जों थांगासिनो नै लामाया नै जोंहा गारि मोनबाय नोंलाय मालाय सुलिखाया मा बायसिगोन नोंलाय मायाव थांनायदो जि गोजौ गोदोर नायना लाबोगोन ना एकदमबारे मानसियानो थिखांनो हालायलायो नामा नै सफैबाय जोङो कुमारि काटा दायो नै मोनफैबाय जोङो बस्ता मेला नै मा नांगौ ओइ दुइस' थाखानि नै जों जन्था नायनो फैदोंमोन आरोना गाइसमोन बरिया होनदों ओइ सोरबाबा सिखांसोबाय मालाय सोरनो नांगौ लांफैदोसै नै दखानाव ओइ बे माबायाव नायनो लायगोन दे जोङो लंपेन्ट लानो नाङा लंपेन्टखौलाय मानो थान्दानि फसिगोन नै गोजाखौसो जानो दे माइखां लागोन दे नै माबायदि होनदो समायना हानानै ओमफ्राय नैखौल' लगायना दोनलै ए बाला कितना जागोन दे समायदो बिसोरो समायसिन जादों दे समायदोरा समायदो इखौबो समायदो निलाया नोंदो लायबाय दिखे आङो स्कुलाव लादो गोमोखौ खिन्थु गोमोआ एसेबां बेरखाङा थांसैलै जोङो लोगोफोर इमान मोजां नुथाराखै आरोना एसेबां फसायनाय नङा आरो ओमफ्राय दायो दखानाव नागिरहैनोसै जों जन्था बायनो फैदोंमोन नालाय दायो जन्थाखौ नागिरहैनोसै दखानाव चलो नै मोनफैलायबाय दखानाव दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव मा लानाय जायो नायनोसै
सारि नाम्बारनि जुथायाबो जानो नागिराखै इनिया 3 नाम्बार नागिरगासिनो 3 नाम्बार नागिरदो इनि गैयानो खानो 3 नाम्बारनि जुथायानो थायानो मालाय खानो बेग गाइसमोन बे दखानाव फैनांगौ लिर मोजाङैयाव कुमारिकाटायाव फैबा बे दखानाव हाबफैनो हागोन फिसासा दखानानो नै आङो बावगारलांबाय थायो मा होनदों प्रेंक खालामदोला ओमफ्राय खारनका खारना फैगोन दा हाइलुखौ गालांगोन दे ओहो इदिनि थाखाय दै जों माइबा माइबि लानो फैदो जि मोजां मोजां दंखायो मेथाइ खिन्थु आं रसमलाइसो जागौमोन रसमलाइ गैया बाहेराव ओंखारना थानाय बायसासै नै ओइ नै दंफांखौबो जि आराम आराम दंखायो जि बुरजा बुरजा दोङो नै बारबि डल नै आंबो मैदा लाबोबाय इसोरबो मैदा लाबोदो नै अरे ओमफ्राय बान्दा कबियानो जि देलायनाया नारिखल थाव थेमासे ओमफ्राय